राजखान्थिनि फोथारावल' नुवा बिक्रम दैमारिखौ कलेज, इउनिभार्सिटि, मन्दिर, मस्जिद, गिर्जा, थानसालि जेरावबो बाहागो लानो नागाराखै बिक्रम दैमारिया। राजखान्थिनि मानसिजों बारा खाथि सोमोन्दो दाला आरो बारा रायज्लायबाय थानो नाङा। राजखान्थिनि मानसिफोरखौ लानानै बा जोंबो राजखान्थियाव थानायखाय आंनि बुंनाया बेनो, नोंसोरो जोंजों बारा सोमोन्दो दाला। नङाब्ला नोंसोरखौ राजखान्थिनि हाथियार साजायगोन। फरायनायनि सम फरायलांबाय था। नङाब्ला नोंसोरखौ जोङो राजखान्थिनि चक्रबिउजों जोङो हाथियार बायदि बाहायनो हागौ। फरायलांबाय था मोजां। राजखान्थिखौ नोंसोरनो दा नांथ'वा, नाथाय सोरखारा नोंसोरखौ खैफोद आफोदाव मदद खालामगोन। राजखान्थिखौ नोंसोरनो दा नांथ'वा, नाथाय सुख दुखनि थाखाय मालाबा सरकारनि मानसिफोरखौ नांगौ जायो। बे बिबुंथिखौनो बुंबावोदि सम सम सुखु दुखु मदद होलांनायनि खोथा। जों सुखु दुखु नोंसोरखौ जों सहाय खालामलांगोन। बे हाबाफारियावनो गावनि गाननाय आर'नाइजोंनो मुंदांखा साहित्य एकाडेमिनिफ्राय लाइमोन बान्था मोननाय माइनस्रि दैमारिखौ बरायो आरो गावनि आर'नाइखौ गानहोनाय नुनो मोनो। राजखान्थिनि फोथारावल' नङा, फरायसाफोरनि थुलुंगाखांनाय हाबाफारियावबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो आथिखाल लाइमोन BPFनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी मोनखौ। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव खुंगा थामथि अरदाब चेरनि खन्थाइ आद्दा 2026 हाबाफारि जायो। बे मेहेरगोनां फरायसाफोरनि मुलुगसोलोंसालियाव थुनलाइयारि हाबाफारियाव आलासि महरै TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारि, लाइमोन BPFनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारीयाबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो गुबुन आलासिफोरा। हाबाफारियाव बाहागो लाना बिक्रम दैमारिया फरायसाफोरखौ बुङोदि राजखान्थिनि मानसिजों बारा खाथि सोमोन्दो दाला आरो बारा रायज्लायबाय थानो नाङा, नङाब्ला नोंसोरखौ राजखान्थिनि हाथियार साजायगोन। फरायनायनि सम फरायलांबाय था। राजखान्थिखौ नोंसोरनो दा नांथ'वा, नाथाय सोरखारा नोंसोरखौ खैफोद आफोदाव मदद खालामगोन होनना ओरैबायदि बुङो। आरो लोगोसे आंनि आंगो गामिजोंनो नांजाबनाय आंनि आगै थांस'नाय आंनि लागोनिनो जायो। बिनानावा एसे साइडआव एसे नांजाबनाय। दा बे प्रग्रामाव आङो बिनानावनो जेबो होनो हायाब्लाबो, गाज्रि मोनाब्ला आंनो गानहोनाय आर'नाइखौनो आङो गानहोनानै बरायनो सानदों। मोगथाङाव मालाबाबो लोगो मोनाखै, नाथाय नुबाय थायो बिनि खन्थाइ आवरायनाय लिरनाय गासैखौबो। बेनिखायनो आंनि आर'नाइखौनो, जितु आं आर'नाइ लाबोआखै, सार होजागोन ना? आंनि आर'नाइखौनो आं बिनानाव होनो सानदों। आङो खन्थाइ आवरायनो रोङाब्लाबो सम सम आं मेथाइ खनो। मेथाइजों, खन्थाइजों, रायथाइजों सोमोन्दो दङ होननानै आं सानो। बेनिखायनो आंबो आंनि जिबनखौ लानानै, आंनि जिउखौ लानानै आं दोंसे मेथाइ दाख्लैबावै लिरदों। आरो बे मेथाइखौ आं लिरदोंब्लाबो सुलेखा मेदामनि जिबनखौ लानानै आं लिरदों। मानोना सुलेखा मेदामा जोंनि एंगारनो हायै सासे आइजो आरो बिराद मोजां मेथाइ खनो। दा बिनि थाखायखौ लानानै आङो दोंसे मेथाइ सुजुदों। आङो 1 मिनिट आं बे मेथाइखौ खननानै आं फोजोबनो नागिरदों। जिबनखौ लानानै आं लिरदों, मानसिनि जिउखौ लानानै। ओरैबायदि माबोरै अनसायगोन नाजावगोन संसारा जेब्ला आंबो लांफिनगोन
जेब्ला आङो लांफिनगोन बे मेथाइखौ आङो सुलेखा मेदामनो लिरनानै होदों नोंथाङा बे मेथाइखौ खनबाय आरो नोंथाङा आंनि इउटिउब चेनेलाव थांनानै दा जोंनि मेहेर गोनां प्रग्रामाव जोंखौबो इनभाइट खालामदों आङो मैयाना दाख्लै बे लेखाखौ हरदों अब्लानिया आङो जा फंबायफोरखौ आंखौ फन खालामनाया नै फंबाय गावनो नै फंबाय बैफोरबायदि प्रग्रामाव जोंखौ जाला मांला दा लिंबाय था होनदों आंखौ जोंनि फाउन्डेसना एसे आलादा जों माबा माबि बुंफ्लाङो आरो माब्लाबा बेफोरावनो गाज्रि मोनजागोन नोंसोरो बेनिखाय बेबायदि प्रग्रामाव बिराद साननायजों रायज्लायनायजों नोंसोरो लिं जों बेफोरबायदि प्रग्रामखौ लिंनायाव नोंसोरनि गेजेराव जेबो उसुबिदा जाया होननानै आं बुंदों बुजिबाय दा बे प्रग्रामाव जायफ्रा जोंखौ लिंबाय आङो जोबोद साबायखर होदों आरो आं बे आंनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना राजखान्थिनि मानसिफोरखौ लानानै बा जोंबो राजखान्थियाव थानायखाय आंनि बुंनाया बेनो नोंसोरो जोंजों बारा सोमोन्दो दाला होननानै बुंनाय जादों फंबायखौ नङाब्ला नोंसोरखौ जोङो राजखान्थिनि चक्रबिउजों जोङो हाथियार बायदि बाहायनो हागौ बेनिखायनो जों बारा सोमोन्दो दाला होननानै फंबायखौ रायहरनाय बायदि बुंदों नंगौ राजखान्थिखौ नोंसोरनो दा नांथ'वा फरायलांबाय था मोजाङै नाथाय सुख दुखनि थाखाय मालाबा सरकारनि मानसिफोरखौ नांगौ जायो नङा होमबा सार नाथाय एसे गोजानाव था होननानै आं बिथांखौ बुंहरदों अब्लाबो जों सुखु दुखु नोंसोरखौ जों सहाय खालामलांगोन नोंथांमोना साननो हादों बुजिनो हादों नोंथांमोना फरायलांबाय दा नांगौ समाव जों सहाय खालामगोन खालामा नङा जों एसे एनै जों सहाय खालामलांगोन दा इलेक्सन बोथोरखाय आंखौ बुंहरदों बेखौ इलेक्सन जाबाय जोंहा दा बेनिखायनो जोंखौ लिङाब्लाबो जायो प्रग्रामाव होआब्लाबो जायो जों गोजानाव थानानै सहाय खालामो दा बिथांमोनहा खबर लाबाय थानायलाय जोङो गुबुन कलेजाव जों थांदों आं थांबाय थादों फ्राय 8-9तासो प्रग्राम आङो कलेजाव खालामदों लेंहरनायखाय थांदों एसे एनै सहायनांगौ जायो नालाय सार बेखौ जों होलाङो मोजां बेबहार खालाम नाथाय बारा खाथि दा सोमोन्दो ला होननानै आं बुंदों दे नोंथांमोनहा बुजि खिन्थु जोङो गोजाननिफ्राय गासै कलेज इउनिभारसिटि जों सहाय खालामनांगोन